टेट क्वालिफाइड एलपि आरो इउपि बिटिआरआव थानाय आसामाव थानाय आरो ग्रेजुवेट टिचार पिजि टिचार लेभेलनि टेट एपइन्टमेन्ट खालामनांगौनि थाखाय आसाम सरकार बिटिआर सरकारखौ जों नारसिनबोदों आरो मैया मोनाबिलियाव आसामनि मानगोनां सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो एबसुनि गेजेराव मोनसे सावरायनाय जादों आरो बिटिआरआव जिखिनि पस्ट भेकेन्सि ओंखारनांगौ दङ जिखिनि एसआइउ एप्रुभेलनि थाखाय बेखौ हरनाय दंखायो आरो बेखौ इमिडियेट एप्रुभेल होबानो बिटिआरआव टेट भेकेन्सिनि थाखाय एपइन्टमेन्ट होनो गोनां भेकेन्सिया बांगोन आरो बिथांमोना एपइन्टमेन्ट मोनगोन जाहाथे सिंगल टिचार जिर' टिचारनि थासारि दङ बेखौ जों गैया खालामनो हायो आरो मोजां मोनसे इडुकेसन सिस्टेमखौ जाहाथे जोङो लांनो हायो आसाम लेभेलावबो टेट एपइन्टमेन्टनि प्रक्रिया जागोन दा बेखायनो सरकारजों जों सावरायदों फिन खेबसेबाव नैबे एसेम्ब्लिया जोबनायनि उनाव एजुकेसन डिपार्टमेन्टजों फाइनाल डिसकासन दङ बिनि उनावनो रिक्रुटमेन्टनि जि थासारि बियो गेवगोन आरो एपइन्टमेन्ट प्रक्रिया आरम्भ जागोन टेट क्वालिफाइड एलपि आरो इउपि बिटिआरआव थानाय आसामाव थानाय आरो ग्रेजुवेट टिचार पिजि टिचार लेभेलनि टेट एपइन्टमेन्ट खालामनांगौनि थाखाय आसाम सरकार बिटिआर सरकारखौ जों नारसिनबोदों आरो मैया मोनाबिलियाव आसामनि मानगोनां सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो एबसुनि गेजेराव मोनसे सावरायनाय जादों आरो बिटिआरआव जिखिनि पस्ट भेकेन्सि ओंखारनांगौ दङ जिखिनि एसआइउ एप्रुभेलनि थाखाय बेखौ हरनाय दंखायो आरो बेखौ इमिडियेट एप्रुभेल होबानो बिटिआरआव टेट भेकेन्सिनि थाखाय एपइन्टमेन्ट होनो गोनां भेकेन्सिया बांगोन आरो बिथांमोना एपइन्टमेन्ट मोनगोन जाहाथे सिंगल टिचार जिर' टिचारनि थासारि दङ बेखौ जों गैया खालामनो हायो आरो मोजां मोनसे इडुकेसन सिस्टेमखौ जाहाथे जोङो लांनो हायो आसाम लेभेलावबो टेट एपइन्टमेन्टनि प्रक्रिया जागोन दा बेखायनो सरकारजों जों सावरायदों फिन खेबसेबाव नैबे एसेम्ब्लिया जोबनायनि उनाव एजुकेसन डिपार्टमेन्टजों फाइनाल डिसकासन दङ बिनि उनावनो रिक्रुटमेन्टनि जि थासारि बियो गेवगोन आरो एपइन्टमेन्ट प्रक्रिया आरम्भ जागोन।